फैगौ 17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि मोसाखावरिफोराबो बाहागो लानो थाखाय साखाफारा। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सुरु सजाय स्टेडियामाव बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायनि थांखिजों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बागुरुम्बा मोसानायखौ समायना रमायनायै सोलोंगासिनो दं। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि मोसाखावरिफोराबो कलायगाव रंथाली स्टेडियामाव समायना रमायनायै बागुरुम्बा मोसानायखौ सोलोंगासिनो दं। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सुरु सजाय स्टेडियामाव गासै 10,000 मोसाखावरिफोरा बर' हारिनि समायना बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगनाङैनो सिनायथि होगोन एबा दिन्थिफुंगोन। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों कलायगाव रंथाली स्टेडियामाव बागुरुम्बा मोसानाय सोलोंनाय हाबाफारिखौ जागायबाय। बे बागुरुम्बा मोसानाय सोलोंनाय हाबाफारिखौ कलायगावनि रेभिनिउ सार्कल अफिसार प्रियंका बानिया बानजायदोंमोन आरो बे बागुरुम्बा मोसानाय सोलोंनाय हाबाफारिखौ लिरगिरि प्रश्न कुमार बर'आ बाहागो लानानै बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि कमिशनार पुलक पाटगिरि, टंग्ला बियाबनि एमएलए दुर्गादास बर', लिरगिरि प्रश्न कुमार बर', कलायगाव टाउन कमिटिनि मासिगिरि कृष्णकान्त बर' आरो गोबां मानगोनां सुबुंफ्रा बाहागो लादों। बेहाय जोंहा उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनब्रै एलएसियावहाय जोंहा 1500 बाजिनै आर्टिस्टफोर दङ मोसाग्रा। दा जोंहा बेवहाय टंला 48 टंला एलएसि हिसाबै जोंहा बेवहाय 522 जन दङ आरोखि 522 जन दङ आरो बिनिनो दरंपाटखौबो बेयाव होदो 74 जन। टोटेल 596 आर्टिस्टआ बेवहाय माने सोलोंगासिनो दङ आरो बेबायदि। ओमफ्राय बेखिनियानो आरो जोंहा बेवहाय जोंहा उदालगुरि जिल्ला हिसाबै 48 जन मास्टार ट्रेनार जोंनि उदालगुरि जिल्लायाव थिनहरदों। खिन्थु मोनब्रै एलएसियाव जों 12 जन रानदों आरो दिनै बे टंला एलएसियाव 12 जन फैनाय जादों आरोखि मास्टार ट्रेनार। बेयो सानथामनि थाखाय जागोन 8, 9, 10 8, 9, 10 सिम जोंहा एलएसि लेभेलाव ट्रेनिं जागोन। 8, 9, 10 सिम मास्टार ट्रेनारफोरा ट्रेनिं खालामनानै जोंहा 11 तारिखआव जोंहा सुरु सजायाव लांनाय जागोन गथ'फोरखौ। ओमफ्राय 12 तारिखनिफ्राय जोंहा रिहार्सल जागोन। 12, 13, 14, 15 सिम रिहार्सल जागोन। जोंहा 15 तारिखआव हयथ' मेगा रिहार्सल ड्रेसजों जागोन। ओमफ्राय 16 तारिखआव एसे रेस्ट मोनगोन। 17 तारिखआव जोङो भारतनि गाहाय मन्त्रि एबा जोंनि बयनिबो आंगोनि मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सारनि सिगाङाव जोङो 10,000निबो बांसिन 10,000 अधिक आरोखि 10,000निबो बांसिन मोसाखावरिया मोसानानै देखायगोन आरोखि। जों नुनो मोनदों गोदान मोनसे मोसानाय बायदि बहुत खस्थ' जायो जों नंगौ। दाहाय जोङो बागुरुम्बा मोसानाया ओरैनो जेनेरेलि जोङो 4 मिनिट एबा 5 मिनिटआवनो जोबो आरोखि। खिन्थु बेखौहाय जोङो बुहुम दरबाराव मोसाना देखायनांगौब्ला जोङो गिबि मन्थ्रिनि सिगाङाव देखायनांगौब्ला जोंहा जेरै बिहु जुमुरा जेरै 15 मिनिटनि मोनसे टाइम डिउरेसन खानानै मोसादों, बेबायदिनो जोंनि बागुरुम्बाखौबो जोङो 15 मिनिटनि मोनसे टाइम लानानै मोसादों। बेखौ एसे फरमेसन सोनाय जादों। बेखौ मोसानायनि आबुं करिय'ग्राफखौ खालामदों जोंहा उस्ताद बारलाम्फा नार्जारि सार। जोंहा बिथाङा मोसानाय करिय'ग्राफखौ खालामदों आरो टेकनिकेलि करिय'ग्राफार बेखाय जोंहा राजेश बर' सार बिथाङा खालामदों। आरो जोंनि गासै बे बागुरुम्बा दोहौनि मोसानाय हाबाफारिखौ दैदेननो थाखाय नायनो थाखाय जोंनियावहाय 25 जन एक्सपार्ट कमिटिफोर दङ आरोखि। बे एक्सपार्ट कमिटियाव आंबो दङ आरो जोङो 10 जन करिय'ग्राफारफोर दङ। जोंहा 10 जन करिय'ग्राफार दङ आरो बे एक्सपार्ट कमिटिनि जोंहा सन्जित कुमार ब्रह्म सार बिथाङा जोंनि कअर्डिनेटर, बिथाङा करिय'ग्राफारबो एक्सपार्टबो। बिथांनि दैदेननायाव माने गोबां खस्थ' दुखु दाहानि गेजेरजों बिथाङा माने जोंनि एक्सपार्ट कमिटि करिय'ग्राफारफोरखौ लाफानानै बिथांनि खस्थ'जोंनो जादों होननानै जों बुंनांगोन आरो। मानोना सर्ट टाइम जों हागोन ना हाया, खिन्थु सारा गावनि गोसो गोहो बोलो लानानै हागोन जों मावथारगोन बिथांनि माने नारा नाथा जुजिनायजोंनो सन्जित कुमार ब्रह्म सार बिथांनि नारा नाथा जुजिनायजोंनो दिनै माने बियो जागोन होननानै जों बुंनांगोन आरोखि। मानोना जोङो बिथांजों खामानि मावफाबाय थादों गोलाव दिननिफ्रायनो। ओंखायनो जोङो प्रेक्टिकेलि थाफानाय हिसाबै जोङो
बिथांखौ बे समाव जोङो सारखौ जोङो धन्यबाद जासिदों जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौ जोङो बहुत धन्यबाद जासिदों जोंनि बागुरुम्बा बे बागुरुम्बाखौ विश्व लेभेलाव दिन्थिफुंनो जा मोनसे चान्स एबा होदों बेनि थाखाय बिथांनिसिम जोङो जोबोर साबायखर बावहरदों आरो जोंनि आसाम सरकारनि कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि जोंनि डाइरेक्टर सार राहुल देब सार दास सार बिथांमोनखौ साबायखर बावदों जितेन दास सार दङ जोंनि CDO बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों आरो जोंनि गासै करिय'ग्राफार सारमोन गासै जोंनि एक्सपार्ट कमिटिनि सारमोनखौ जों साबायखर बावनांगोन आरोखि नैबे समाव मोसाखावरि बिथांमोननि बे सोलोंथाइ लानाय रोंनाय रोङिनि बेलायाव माबायदि दाथ' जोङो बागुरुम्बा हिसाबै बर' माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाजेननो सोलोंबोनायनिफ्राय बागुरुम्बाखौ बयबो मोसाबोदों बिदि हिसाबै बागुरुम्बा मोसानायखौ जि रोङै बारा गैया आरोखि जोंनियाव खोब खम रोंनाया बारा रोङैया खम ओंखारगोन आरोखि औ खिन्थु नंखायनो जोङो मोनसे फरमेसननि गेजेरजों जोङो मोनसे पेपार वर्क जोङो जाय जिनिसखौ जोङो पुरा नटेसन जोङो मार्किं खालामनानै जोङो बानायनाय जादोंथ' दा बेनिखायनो सोलोंनायनि बेबस्था हिसाबै करिय'ग्राफि जा जोंनि डिजाइन जेनेबा जों ग्राफिक डिजाइन बिथांमोननो होदों बेबायदि बिथांमोना बिराद मोजां बेखौ माने फारि फोरोंलांदों आरोखि जोङो मास्टार ट्रेनार बिथांमोनखौ गुवाहाटीनि सर'सजायाव जोङो दाख्लै सानब्रै सानथाम जों ट्रेनिं होखाबाय दा बिथांमोनानो दा अल आसामाव LAC लेभेलाव दिनैनिफ्राय फोरोंदों आरोखि रायजो राजाखौ मा खावलायगोन बे समाव रायजो राजाखौ खावलायनो लुबैदों जोंनि बागुरुम्बा दोहौ बेखौ जाहाथे बयबो गुवाहाटीनि सर'सजायाव बाहागो लायो गिर्जा थांनानै बाहागो लाहैयो नाहैयो बर'नि मोनसे बियो जारिमिनारि हाबाफारि दा बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लायो बेखौ खावलायदों आरो जोंनि आर्टिस्ट बिथांमोनखौ जाहाथे बयबो हेफाजाब मदद थुलुंगा होयो ओनसोलनि आर्टिस्ट बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन आरोखि